खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी सिगांनि समाव बर' सावथुन दिहुननाया जोबोर खम आरो जोबोर खस्थ'नि गेजेरजों बर' सावथुन दिहुननांगौ जायोमोन बे बाथ्राखौनो फोरमायदों उदालगुरि जिल्ला बिसानि दैदेनगिरि मलेन नार्जारी बिथाङा उदालगुरि जिल्ला बिसानि दैदेनगिरि मलेन नार्जारी बिथाङा सिगांनि समाव बर' सावथुनखौ माबोरै दिहुनो आरो आथिखाल समाव बर' सावथुन दिहुननायनि थासारिया माबायदि बेखौ लानानै खौरांनि गेजेरजों माखासे बाथ्रा फोरमायदों बिथाङा फोरमायदों दि सिगां समनि थासारियाव बर' सावथुन दिहुननाया खम बिबांनिब्लाबो जोबोर खस्थ'नि गेजेरजोंसो दिहुननाय जायोमोन आरो बे सावथुनखौ दिहुननानै मार्केटआव लाङोब्ला प्रफिटखौ मोननायाथ' गोजाननि बाथ्रा जाखिनि खरस जादों बेखौ मोनफिनगोन ना मोनफिना बेखौबो साननो गोनां जायोमोन मानोना बेखौ देखायनो थाखाय जोंनाव सिनेमा हल एबा थियेटारफोर गैयामोन जायनि थाखाय जों फुजा मेला फोरबो बायदिनि सिजनखौ नेनानैसो गामि सिं सिं थांनानै थुम्बु खोंनानै सान्दुं अखा बारहुंखानि गेजेरजों देखायनो गोनां जायोमोन होनना बाथ्रा फोरमायदों उदालगुरि जिल्ला बिसानि दैदेनगिरि मलेन नार्जारी बिथाङा आरोबाव बिथां मलेन नार्जारीया फोरमायबावदों दि आथिखालाव बिटिआर सरकारनिफ्राय जालाखौ बिथांनि मुङाव गंफ्रोमबो जिल्लायाव डिजिटेल सिनेमा हल गायसननायखौ हारिमुनिफ्राय लानानै सावथुनाव खामानि मावग्रा बिथांमोना गासैबो जोबोर मोजां मोनदों आरो गोजोननाय फोरमायदों आरो बेफोरबायदि मोनसे मोजां थासारियाव जिरायहोनो हानानै नायनो हानाय खाबुखौ होनो हायोब्ला बर' सावथुननि क्वालिटि बिबांखौ जौगाहोनो हागोन आरो साबसिननिफ्राय हामसिन सावथुनखौ जों लाबोनो हागोन होनना फोरमायदों बिथां मलेन नार्जारीया बेनि अनगायैबो बिथां मलेन नार्जारीया मा बाथ्रा फोरमायबावखो फै जों आबुङै खोनासंना लानि नंगौ बे समाव थारैनो आं बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव मोनसे एक्सक्लुसिभ लाना फैनो नाजागोन आरो बेनो जाहैबाय जोंनि बिटिआरनि सिङाव सिनेमा हल बेखौ लानानै गोबां एबा गोलाव समनिफ्राय गोबां जिंगासिनो गोनां जायोमोन जेराव बर' सावथुन मुलुगाव गोबां मानि जेंनाजों मोगा मोगि जाबोनायखौ नोंथांमोना नुबोगासिनो दं एबा बर' सावथुन मुलुगाव एबा बर' सावथुन मुलुगनि दैदेनगिरिफ्रा बोसोराव गोबां बर' सावथुन दिहुननाय जायो नाथाय बे बर' सावथुनखौ दिन्थिफुंनो थाखाय जोंनि बिटिआरनि गेजेराव मोनसेबो सिनेमा हल गैया नाथाय आथिखालनि जा बिटिआर थामहिनबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मोनफ्रोमबो जिल्लायाव बे समाव सिनेमा हल लुफुंनायनि एबा लुफुंगासिनो दं दा बेखौ लानानै बिसानि दैदेनगिरिफोरजों लोगोसे सावथुन मुलुगनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना आथिखालनि जाबायदि सिनेमा हल बानायनायनि सायाव माबायदि बाथ्रा बुंगोन जों बिथांमोननिफ्राय जों मिन्थिनो नाजागोन आरो आथिखालनि जा एबा गोदोनि थासारि जा सावथुन मुलुग बर'नि सावथुन मुलुगनि गोदोनि थासारि आरो दानि थासारि मोनफ्रोमबो बिथिंखौ लानानै जों बिथांमोननिफ्राय जों रोखा मिन्थिनो नाजागोन आरो बे समाव जोंनि उदालगुरि ओनसोलनिनो बिथाङा सासे बर' सावथुनजों गोलाव समनिफ्रायनो नांथाबबोनाय दा बिथांनिसिम जों मिन्थिनो नाजागोन आरो बिथाङा मा रल लाबोदों आरो बिथांनि मुङा मा मुं जों बिथांनिफ्राय जों मिथिनो नाजागोन बे समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों नोंथांखौ गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय आरो बे समाव नोंथांनि मुङा मा मुं आरो बर' सावथुन मुलुगजों माबोरैहाय नोंथाङा सोमोन्दो दं गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरग्रोबाय आंनि मुङा जाहैबाय मलेन नार्जारी आंनि थागिबि जायगाया जाहैबाय माजबाट ओमफ्राय आङो बिदिनो रौतायावबो गोलाव सम आङो हारिमुजों नांजाबनानै बा सिनेमानि लाइनजों खामानि मावनानै गोबां सम थाबोबाय रौता एरियायावहाय ओमफ्राय दायो बर्थमान उदालगुरियाव दङ आरो बिनिफ्रायनो सार्भे खालामगासिनो दङ दा बुंनो थाङोबा आङो बिसेसकरि 2009-10निफ्रायनो हारिमुजों नांजाबनानै खामानि मावबोदों लोगोसे आरो बर' सिनेमानि लाइनजों जड़ित खामानि मावबोदों दा आंनि खामानि मावनायखौ सोंबाय जेला एसे फोरमायना लानो सानदों गिबियावनो आङो मेथाइबो लिरो मेथाइबो रोजाबो प्लास करिय'ग्राफ खालामो डाइरेक्सनबो होयो ओमफ्राय दायो आंहा गावनि स्टुडिअ दं आरो मिउजिक प्रडाक्सन प्लास भिडिअ एडिटिं प्रडाक्सन स्टुडिअ दं आरो दा बिनि गेजेरजोंनो आं खामानि मावगासिनो दङ आरो दासिमबो मावबाय दङ आरो इयुनाव मावलांगोन बेनो आरो बे समावहा बर' सावथुन गोबां ओंखारो बोसोराव नाथाय दिन्थिफुंनायनि थाखाय गोबां हाराखास्ति जानायखौ नुनो मोननाय जायो निश्चय बेखौ नोजोर होनानै गोदो माब्रैमोन नाथाय आथिखालनि दा बिटिआर सरकारा सिनेमा हल डिजिटेल सिनेमा हल जेराव जालाख' मुंनि बिथांनि मुङावहा मोनसे डिजिटेल सिनेमा हल बानायनाय जादों दा बेनि सायाव माबोरै बुंगोन आरो बर' सावथुन मुलुगनि थासारिया माबायदिमोन बेखौ माबोरै फोरमायगोन गिबियावनो आङो थांनाय जिखिनि थासारि सममोन बर' सावथुननि माबाखौ लानानै जारिमिनखौ लानानै बेखौ फोरमायग्रोनो सानगोन आङो बेनो जाहैबाय जोंहा बर' सावथुन होनोब्ला बर' सावथुन दिहुननायाथ' बहुद खममोन
जेनेबा जायफोर बिथांमोना गोसो गुदुं बा बेजों नांजाबनाय बा खामानि मावबाय थानाय बिथांमोनाल' माने सानजानो हानाय माने बिबांनि माने सावथुन बरनग्राफोरा माने दासिमहालागै बरनबाय थादों खिन्थु नैबे बर्तमान समाव बहुतखिनि माने जायफोरा गोसो गुदुं बा थाखा गोनां प्रडिउसार बिथांमोना माने आगबारिबोनो आवगायबोनो माने साहस मोनबोदोंखौ जों नुनो मोनो बा दायो मोनबोदों आरो जेनेबा दा गिबियावनो गुबुन बै समनि सिगां समनि जिथु थासारियावहाय जिखिनि सावथुन बरनोमोन खम बिबांनिब्लाबो खोब खस्थ'नि गेजेरजों बरननाय जायोमोन आरो बे सावथुनखौ दिहुननानै मार्केटावहाय माबायदि जेनेबा जों आग लानो गोनां जायोमोन दा बेफोर बहुत खस्थ' जायोमोन आरो तारमाने जिखिनि खरस खालामनानै जों सावथुनखौ बरनोमोन बिनिफ्राय प्रफिटखौथ' मोनगोन मोना सिन्ता माने बे गोजाननि बाथ्रा खिन्थु जिखिनि खरस जादों बेखौ मोनफिनगोन ना मोनफिना बेखौनो बिराद साननो गोनां जायोमोन आरो मानो होनोबा बिनि गुबै माबायानो जाहैबाय जोंहा मार्केटिं लेभेलावहाय बेखौ देखायनो थाखाय दिन्थिफुंनो थाखाय जोंहा माने फुल फ्लेजेड बा बिदि सिनेमा हलफोर गैयामोन थियेटार गैयामोन दा बेखौ देखायनो थाखाय जोङो गामि सिं सिं सिजन वाइज जेनेबा फुजा माबा मेला माबा देवलनो माबा फोरबोनो बेफोरबायदि सिजनखौ नेनानै बिनि टाइमिंखौ लानानै गामि सिं सिं हाग्रा बंग्रा बेफोराव होसोलांनानै दुब्लि बारियाव अबेबा नाराथिलियाव हायाव जिगाब बनानै बिदिनो माने थुम्बु सोंनानै सान्दुं अखा बारहुंखा बिनि गेजेरजों माने खस्थ'नि गेजेरजों देखायनो गोनां जायोमोन आरो दा बेवहाय गोबां जारिमिन दङ सोरबा थाम्फै अरफब जानाय सोरबा जेनेबा बेलाव अरजानाय लेवार अरजानाय बिनि गेजेरजों थारमाने गोबां खस्थ'नि गेजेरजों रायजोफोराबो माने नायफैयोमोन जेराव जि जायगायाव लाङो दिन्थिहैनो टिकेट एसे एनै जेनेबा बेसेन होनानै माने खस्थ'नि गेजेरजोंबाबो नायोमोन आरो मानो होनबा जोंनि बर' सावथुना बहुत खममोन दासिमबो माने एसेबांखिनि जाबोआखै नांबावगौ बहुत डेभेलप नांबावगौ दा थेवबो बहुत मदद मोनबोदों आरो रायजो राजाफोरनिफ्राय बै समनिफ्रायनो आरो खस्थ'नि गेजेरजों दिन्थिफुंब्लाबो दा नैबे बुब्लियावहाय जोंहा बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जिथु जालाख' बिथांनि मुङावहाय जिथु मिनि डिजिटेल सिनेमा हल गंफ्रोमबो जिल्लायावहाय माने दायो गायसननो माने थांखि लाबाय दा अलरेडि नै जाफुंनायनि माने लामायावनोसै आरो बारा गोबाव लाला जाफुंसिगोन दा बेखौ खोब मोजां मोनदों जोङो हारिमुनिफ्राय लानानै जोंनि सावथुननि माबायावहाय खामानि मावग्रा गासिबो माने सुबुंफोरा मोजां मोनदों गोजोननाय फोरमायदों आरो आनखि जोंबो बहुत मोजां मोनदों मानो होनबा जोंनि जिल्लायाव गंसेल' नङा दायो जेनेबा जागायजेननाय हिसाबै गंसे मोनफ्रोमबो जिल्लायाव हरदों खोब मोजां खोथा दा बे बुस्थुखौ जोङो मोजाङै माने सामलायलांनो हानांगोन आरो बे गंसेल'जों जानाय नङा मोनफ्रोमबो बर' मेजरिटि थानाय मोनफ्रोमबो टाउन सहरावहाय माने बे सिनेमा हलखौ गायसननांगौ बा लुफुंनांगौ होननानै जोङो बिटिआर गभर्नमेन्ट बा जिकुनु गभर्नमेन्टआव थानाय माने बे माबाखौ माने जों खावलायगोन आरो जेनेबा सरकारनि माबाफोरखौ औ दा बेबायदि जोंहा जुदि बेबायदि फुल फ्लेजेड माने मोनसे मोजां थासारियावहाय जिरायनानै सिनेमा नायनो हानाय जों खाबुखौ रायजोफोरनो होनो हायोब्ला रायजोफोरा न'निफ्राय ओंखारबोनानै जोंनिसिम निस्सय फैगोन जोंखौ थुलुंगा होफैगोन नायफैगोन बर' सावथुनखौ आरो बिनि गेजेरजों जों जोंनि बर' सावथुननि जिथु कुवालिटि जिथु माबाखौ जोङो आगबारायनो हागोन डेभेलपखौ खालामसिननो हागोन आरो जेनेबा साबसिननिफ्राय हामसिन जोङो सिनेमाफोरखौ जोङो लाबोनो हागोन आरो जोंनि बिबांखौ बारायनो हागोन सावथुननि आरो बेजों लोगोसे जोंहा जिथु खरस जानाय प्रडिउसारफोरनि जिथु थाखा खरस जायो मोनसे सिनेमा बानायनायावहाय लाख दा बे बुस्थुखौ जोङो रिकभार खालामफिननो हायोब्ला निस्सय जेनेबा जोंफोरब्लाबो बा जायफोर थाखा फैसा गोनां दायो बिथांमोना प्रडिउसार महर लानानै माने आग बारायनो निस्सय फैगोन होननानै जों माने बेखौ हमदांनो हादों आरो जेनेबा बे समाव बिटिआर सरकारनिफ्राय सावथुन मुलुगनि माखासे रुंसारिफोरनि मुङाव गोबां बान्था फोसावदों आरो बिसाफोरनिसिमबो गोबां मदद होनायखौ जों बे समाव जोंनिफ्राय मिथिना मोन्दों दा बे समाव नोंथाङा मा फोरमायगोन बेनि बेलायाव गोदोनि समाव बेफोरबायदि सरकारा आखायाव लादोंना लायाखैमोन बर' सावथुन मुलुग गोदोथ' लादोंमोनबाबो खोब खममोन जोंफोर जेनेबा गोबां सिगांनिफ्रायनो मावबोदोंब्लाबो खोब खम खोनानो मोन्दों आरो जेनेबा बेबायदि जोंनि हारिमुनि बा सिनेमा लाइननि जिथु महरगिरिफोरनि सायाव बिथांमोननि मुङाव माबा मोनसे खालामनाय माबा मोनसे मावनानै होनाय बहुद खम मोनबोदों मावदों मावाखैबो होनजाया मोनफा मोननै मावदों खिन्थु दायो नैबे समावहाय जोंनि सरकारा
जोंनि हारिमुनि सायाव जोंनि सिनेमा लाइननि सायाव जोंनि महरगिरिफोरनि सायाव गोबांखिनि खामानि मावनो थाखाय आग बारायबोनायखौ जों नुनो मोनदों आरो मावदोंबो आरो खावलायगोन जे साबसिननिफ्राय हामसिन मोनसेनिफ्राय आरो गोबांसिन माने बेबायदि जोंनि आर्टिस्टफोरा थांना थानो हानायनि थाखाय गोबांखिनि सरकारा राहा लानानै जोंनो माने खामानिफोर बा बेबायदि अनुस्थानफोर माखासे खालामनानै मावफुंलांना होबाय थायो दा बिनि गेजेरजों जों महरगिरिफोरा थांना थानायनि लामाखौ मोनगोन होननानै जेनेबा जों आसा फारियो आरो थारैनो बे समाव बिथाङा फोरमायबाय जे आथिखालनि जा सरकार बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि खुंथायनि आमोलाव जाबायदि सावथुन मुलुग आरो लोगोसे हारिमु जायखिजाया बिथिङाव महरगिरि बिथांमोननि सायाव जाबायदि खामानि मावदों बिथाङा रोखा फोरमायबाय आरो लोगोसे बे समाव बिथाङा खावलायबावदों जे सिनेमा हलखौ आरोबाव बिनि अनगायैबो जाय ओनसोलाव बर'नि मेजरिटिया बांसिन बैफोराव आरोबाव गायसननो थाखाय बिथाङा गुरैयै आथिखालनि जा सरकार जाय सरकारानो फैया मानो बै सरकारनिसिम बिथांमोना खावलायदों जेराव बिथाङा मख'दों जे जालाख' टिकेन्द्रजित नार्जारि बिथांनि मुङै जाबायदि डिजिटेल सिनेमा हल बानायदों बे सिनेमा हल बानायनायनि सायाव बिथाङा गोबां गोजोननायखौ फोरमायदों लोगोसे आथिखालनि जा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारा आथिखालनि जा महरगिरि हारिमु सावथुन मुलुग बेफोराव गोबां माने सिगां होदोंमोन नाथाय बिनिख्रुइबो साबसिन खामानि मावनायनि बिथाङा फोरमायदों आरो बे समाव आं नोंथांमोननि गेजेराव बेफोरबायदिनो अनसुंनाय आरो ग्राउन्ड जिर' रिपर्टनि गेजेरजों सिनेमा डिजिटेल हलनि बागै नोंथांमोननो फोरमायनाय जाबाय आं बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय गाहाय सामलायगिरि राजिब बसुमतारी।